नोंना मा नाम दे बुंनाय सना दे। सनिता। ओमफ्राय नों मा गामिनि? जियागुरिनि। जियागुरि, बबे जियागुरि? दागारिजोंहाय। हा? दागारि जियागुरि। अ दादगारि जियागुरि। औ। बेनिफ्राय नों हिनजावसा ना हौवासा? आं हिनजावसा। बेनिफ्राय नानि सना नोंना बैसोआ बेसेबां जाखो? आं 8 बोसोर जानोसै। नोंनि बैसोआ बेसेबां? आं 8 बोसोर जानोसै। 8 बोसोर, आय' नानि सना, बेनिफ्राय नों बेसेबां फरायो? Class 1. Class? 1. अ क्लास 1ल' फरायो दा, आदसा। औ, आंनि एगजाम जादोंमोन, आं हाथाराखैमोन एसेबो। हाथाराखैमोन औ। ओहो। आयौ सना, नों मोजां रायलायनो रोंगौ ना? नों 8 बोसोर जाबाय, बेनिफ्राय नों बाबाखौ नायनो लुबैदों? आंनो बिसना हर आबौ। नङा, नों बाबाखौ नायनो जोबोद गोसो जादों? औ, गोसो जादोंमोन, नायनो लुबैया। नोंनि बाबाया बहा दं दा? आंनि बाबाया शिलंआव। दा शिलंआव बबे जायगायाव दं, सोरजों दं? आयंनावहाय। बेनिफ्राय बाबाखौ सोर खर' बुख्रुबखो? मानसि गाज्रिफोरानो बुख्रुबदों। आयै, बेनिफ्राय दा खर'आलाय माबायदि जानानै दं दा? बाबायाबो अख्रा नालाय, बिदिनो खालामजादों बेबो। ए बाबायाबो अख्रासो। हामाखै दाबोनो खर'आ। हा? एसे मोजां जादों होनदोंमोन, उदैयावबो अन्थाइ जादों। उदैयाबो अन्थाइ जादों, आयै सना, नों बाबाखौ अनो दा? औ। बाबाखौ अननायखायनो। आं बाबाखौ जोबोर अनो, गावसो गोसोखाङो ना गोसोखाङाथाय। आयै सना, नोंखौ गोसोखाङा नामा? नोंसोर गासै बिदा फंबाय बिनानाव साबसे दं? गासै बिब' बिनानाव गैया नोंहा? आं सासेल'। आयै सना, नों सासेल'? औ। नों सासेल', नोङो बाबाखौ जोबोर अनो ना?